जाहाथे जोंनि चेयारमेनफ्रा मोजाङै खामानि मावनो हायो खारन जोंहा VCDC अफिसाव प्राय मिटिं जाबाय थायो दा मालाबा समाव मिटिं जानायाव जोंहा माबाया जायगाथ' बिदि गिदिर हल गैयैखाय जों जाहाथे टेम्परारि मालाबा समाव जोंहा भितराव जायगा थोयैखाय जों बाहेरायाव मिटिं टेन्ट हाउस जेरावहाय जोंहा प्राय 10 जनसो मानसि जिरायनो हागोन अखा बा सान्दुंनिफ्राय बासायनाय बेबायदि बेखौ स्टेज हिसाबै बाहाय बाखि तिरपालखौ माबायाव रायजो राजाफोर जिरायबाय आरो अफिसारफ्रा अन्तत बे टेन्ट होनाय जादों बेनिफ्राय जोंहा जितु बाहेरायाव मिटिं खालामो गरम दिनाव गुदुं जायो खामानि मावनो सुबिदा जादों जाहा चेयारमेनफ्रा बायदिसिना रेकर्ड लाखिनो गोनां जायो गोबां डाटा मा खालामनो गोनां जायो बेखिनिखौ मावफुंनो थाखाय गोबां समाव जोंहा VCDC चेयारमेन बा माबानि TCLCC खोब दामि बेबायदि मबाइल बायनो हाया बेक्ति हिसाबै डिपार्टमेन्टनिफ्रायबो होनो हाया बेखायनो बे समस्याखौ बोस्रांनो थाखायनो टेब्लेटखौ होनाय जादों आरो बे टेब्लेटआ जोंहा सिगाङाव किसुमान बेबायदि बेसादनिफ्राय खोब गाज्रिमोन बाहायनो हायि बायदिमोन खिन्थु एबार जिखिनि बेसादखौ होनाय जादों बे मोजां बेसादखौ होनाय जादों जाहाथे जोंनि साफ्रोमबो चेयारमेना मोजाङै खामानि मावनो हायो मोजां डाटा लाखिनो हायो रेकर्ड लाखिजोबनो हायो कारण जोंनो बे रेकर्डखौ नांगौ जायो बेनिखायनो बे गासिबो सुबिदा जाथों होननानैनो जों बे बेसादखौ होनाय जादों जिहेथु जोंहा गामि ओनसोलनि समस्याखौ बोस्रांनायाव समाधान खालामनायाव VCDC चेयारमेनफ्रानो VCDC लेभेलाव खामानि मावनायफ्रानो बांसिन बिबान बाननो गोनां जायो आरो बिथांमोना थिग मथे खामानि मावबानो जोंनि गामि ओनसोलनि समस्याफ्रा जोबगोन आरो गामियाव थानाय अभाबफ्रा जोबगोन बेनिखायनो बेबायदि गामि ओनसोलखौ डेभेलप खालामनायाव स्पिड आप जाथों होननानै बे बेसादफोरखौ जों होदों जाहाथे जोंनि चेयारमेनफ्रा थिग मथे खामानि मावनो हायो नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं SSC रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जे मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलाद लानो हागोन